आरसी नगर विलेज कमिटी खबजागो अरनिसि नौकरा जाक्राते विलेज नि चेयरमैन मेंबर ऑफ बेसिंगतिनि सिनि ताकु राजेश थानाय 15-20 दिन आगे ओ संसारनो याको थमनि बिथांमोननि तिनि आउ फाइनि साल 15 तारिखो बिनि फेमिलि रो कन्फ्रेंस खायने बगै किसे बियालो तमनि के जों जतन दल के मिलनाय बिनि ओ जराव नंगौ फाइ किसे मिसे सुबल